खुलुमबाय आं मुङा थुनलाइ बसुमतारी आं दोंसे मेथाइ खननो नागिरदों बे मेथाइनि मुङानो जाबाय जारो सना नोंनि मुङा मा अ बे गामिनि जाखो नोंलाय जारो सना नोंनि मुङा मा बे गामिनि जाखो नोंलाय नायनोबो समायना हराबो रमायना नायनोबो समायना हराबो रमायना थांगोन नामा नों आंजों गफुर टाउनाव जागोन नामा नों आंनि अनजालि थांगोन नामा नों आंजों गफुर टाउनाव जागोन नामा नों आंनि अनजालि नोंनि मेरिनाय नोंनि गावनाय खालामो आंखौ उसाव बादाव नोंनि मेरिनाय नोंनि गावनाय खालामो आंखौ उसाव बादाव नायनोबो समायना हराबो रमायना नायनोबो समायना हराबो रमायना थांगोन नामा नों आंजों क'क्राझार टाउनाव जागोन नामा नों आंनि अनजालि थांगोन नामा नों आंजों क'क्राझार टाउनाव जागोन नामा नों आंनि अनजालि नोंनि मेनिनाय नोंनि गावनाय खालामो आंखौ उसाव बादाव नायनोबो समायना हराबो रमायना नायनोबो समायना हराबो रमायना जोबोद गोजोनथाव मिलौदो देंखो बिथाङा जिबायदि सिंगार जादोंना सार फुजियाबो सानसुमाव हास्लाबनाय नङा खोमा बिथांजों दा बिथांनि मेथाइ खननायखौ मोजां मोननानै आंनिफ्राय 20 रां आरो जोंहा बिश्वनाथ जिल्लानि आफादगिरि मुसे लजित बसुमतारिया 50 रां आरो लोगोसे फैबावदों 100 रां बाव नलवार बिभागनि नन्देश्वर रामसियारि नन्देश्वर रामसियारिया नलवारनिफ्राय 100 रां बान्था बावदों आरो लोगोसे बान्था बावनो फैबावदों खोमा आरो सनाजुलि कमला बर' बिथाङाबो 100 रां बान्था बावदों दा गासै 270 रां आरो दंबावसो बालेन्द्र केरकाटारि लाइमोन सानजा गफुर लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि बिथाङा 50 रां बान्था बावदों बालेन्द्र केरकाटारि लखिमपुर गामिनि बादाय राभा बिथाङाबो 50 रां बान्था बावदों आरो लोगोसे प्रतिमा बसुमतारी बिथाङाबो 100 रां बान्था बावदों गासै बेसेबां जागोनथाय लाख'वाला दा बिथां ओरैबायदि जाबाय बिथाङा थेनगासिनो दंमोन
राखांबायदा बिथाङा जाबाय जोंनि बिश्वनाथ जिल्ला लाइमोननि आफादगिरि दुलाल बसुमतारिनि फिसाला थुनलाइ बसुमतारि आसा खालामदों बिथाङा